हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव। नोंथांमोननो आं दिनै मबाइल हेक जानायखौ बोरै नायो बिनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। भिडिअखौ नोंथांमोना डायलराव थां, बेनि उनाव *#62# डायल खालाम। *#62# ओमफ्रायहाय सेरदो। दसे लडिं लागोन, उनाव फैगोन नै भइस नट फरवार्ड बिदि फैगोन। नोंथांमोनाव दंबाथाय फैगोन। जाय खालामदों नाम्बारा नोंथांमोना खालामजादोंबाथाय, जुदि बेखौ डिलिट खालामबाथाय नोंथांमोना बेक फैदो। बेक फैनानै डायल खालाम। नोंथांमोना डायल खालामदो ##62# फैगोन। दसे लडिं लागोन, बेनि उनाव नोंथांमोना इरास जागोन। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरहर। चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे बिथांमोनहाबो हेक जानायनिफ्राय उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।